गिबियावनो नोंथांमोननि खौरां बिजोंखौ आं रुफाफुलि प्राइमारि इउपिपिएल पार्टी हानजानिफ्राय बरायग्रोबाय। लोगोसे जोंनिया जाहैबाय 21 नं सालबारि समस्ति, इनिफ्राय ब्लकआ जाहैबाय जाला डेभेलपमेन्ट ब्लक, भिसिडिसि रुफाफुलि प्राइमारि हिसाबै रुफाफुलि प्राइमारि। खोन्थाया जाहैबाय नैबे समाव कभिड-19 नि जि सरकारा फोसावनाय बायदियै जायफोरनाव बिपिएल कार्ड गैया बिथांमोननि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ 1000 करै रां फोसावदोंमोन जायफोरनाव बिपिएल कार्ड गैया। नाथाय बेखौ मा खालामदों जाहैबाय जोंनि खायसे चेयारमेन मेम्बारफोरा लोगो लालायनानै अफिसजों बिथांमोना गावसोरनि फैदनि मानसिफोरनो कार्ड थानायनोबो बिपिएल कार्ड थानायनोबो बिथांमोना रेशनखौ होदों। नाथाय किसुमान गोरिब न'खर दं बिपिएल गैयि, बिथांमोना बे रेशनखौ मोननो हायाखै। बिथांमोना गावसोरनो रानदों ना सोरबा एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनिफ्राय रानफैदों? जों खोनानो मोननायाव ओरै खोनादों बिथांमोना थारमाने ब्लकनिफ्राय जिआरएस फैदों होननानै जों खोनादों। ओमफ्राय किसुमान गावबुराखौ जों थाफादों होननानै मिथिदों। नाथाय जे ब्लकआ ओरैसो खालामनांगौमोन, जिहेथु जोंहा कड अफ कन्डाक्ट जोंहा सोलिबाय दं नैबे समाव, बेयाव कुनु माने पार्टिया इयाव रिलेसन लायाबासिनो गावबुराजों प्लास अफिसजों लोगो नांनानै बे लिस्टखौ बानायनांगौमोन आरो बिथांमोना राननांगौमोन। नाथाय बिथांमोना बेखौ खालामाबासिनो गावसोरनि गोसो बायदिनो गावसोरनि चइस माने जायफोरा माने सालायनो हानाय मास्टार साख्रिआवला बिथांमोनासो बे रेशनखौ मोननो हादों। बेनिखायनो जोंबो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जों फोरमायनो सानोदि नैबे समाव जायफोर बेक्तिया दिनै बे रेशनखौ मोननांगौमोन बिथांमोना मोनाखै आरो जोंनिसिम गोबां कमप्लेन फैदों। ओंखायनो नोंथांमोननि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायनो सानोदि जायफोरा बे लिस्टखौ बानायदों बेखौ थाबैनो सरकारा गोख्रों राहा लानानै बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ। मिथिनानै मोनदों जायफोर मेम्बार बिथांमोना थारमाने डाबल हौवायाबो मोनदों हिन्जावाबो मोनदों, अथ'स' इसोरनियाव बिपिएल कार्डआ दंखायो। बेबायदि माबोरै जाथाव? नाथाय किसुमान मोननो गोनां गामिनि मानसिफोरनो होआबासिनो सासे मेम्बारा माबोरै गावनि मुङावबो लादों आरो हिन्जावनि मुङावबो लादों? बे कुनु माने दिनै कर'ना भाइरास महामारिनि दिनाव बेबायदि अलखद समावबो बिथांमोना दिनै बेबायदि दुर्निति खालामनायखौ जों जिबनावबो खैज्य खालामनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो प्रखाखन बिभागखौ जोङो खावलायगोन बिथांमोननि सायाव गोख्रों माने एक्सन लानांगौ होननानै जोङो खावलायगोन। आरो जों खोनानो मोनदों नै जब कार्डनि फैसा, जिहेथु भारत सरकारा लेबारफोरनि थाखाय नै अलखदनि समाव जि माने जब कार्ड हल्डारफोरनो फैसा सोनानै होदोंमोन, बे फैसाखौ बिथांमोना माने किसुमान जब कार्डनि हल्डारफोरखौ धमखि सिगि सग' खालामनानै बिथांमोननो माने हाजिरानि मुङाव हाजिरा होनानै बिथांमोननि फैसाखौ बिथांमोना मेम्बार चेयारमेन लोगो नांनानै बिथांमोना खांनायखौ जों मिथिनो मोन्दों। आरो जोंनियाव प्राइमारियाव गोबां बेफोरबायदि खामानिया माने दाबि धमखि होनानै बिथांमोना जब कार्ड हल्डारफोरनिफ्राय फैसा खांनाय गैया, सोलिगासिनो दं। ओंखायनो जों बेनि सायावबो गोख्रों राहा लानो थाखाय जोङो नोंथांमोननि बे नैबे समाव जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जोंहा हेल्थ मिनिस्टार बिथाङा सासे साकरियालफोरखौ माने नसुंसेनि जि माने बिथांमोना गोरिब न'खरनो माने 7 हायो 6 जन हायो बिथांमोनखौ हेल्प होनो खावलायदोंमोन। नाथाय नै बेलायाव जों नुदों दि बिथांमोना हेल्प होनो अनगायै बिथांमोनासो माने सरकारनि जि अनसुंथाइ बे अनसुंथाइफोरखौ लानायखौ जों नुनो मोनदों।
सरकारनिफ्रायथ' जोङो जेबो ओरै मोननाय जायाखै आरो मा खोनानाय हिसाबैथ' जोङो माने जोंहा रेसन गैया नालाय दानजानाय ओमफ्राय रेसन गैयिफोरनो आगोलो माने हाजारसे करे होनायनि जोङो मबाइल आखारफोराव मोन्दोंमोन आरो निउसफोराव ओमफ्राय दा जोङो बेफोरखौ मोननाय जायाखै आरो दासिम बिथांमोना जोंनो माइरं आखाय जोंखौ लकडाउननि माइरं मोननो गोनांखौ जोंनो होआखै आरो जों थांदोंमोन जोंखौ लिस्टआव गैया होननानै होआखै जोंथ' दा ओरैनो माइरं मोनालाय जों माखौ जानांगौ ओरैनो दङ आरो जों आंनाव रेसन कार्ड गैया गैयिनि कारनै जों मोनाखै आरो राननायाथ' बे गामिनि खाब्रैसो रानदोनो बेखौ जोंथ' मिथिया जों नुहैदोंमोन नुहैनायाव जों माइरं बिनायाव सोरबा सोरबा रानखो बेखौ जों हमना मोनासै नुनायावथ' खानै खाथाम दं होनदोंमोन खाब्रै दं सोर रानफैदोंमोन सरकारनिफ्राय रानफैदों ना सोरनिफ्राय दा बेखौ जों जे माबाखौ मिथियासै आरो सरकारनिफ्रायसो रानखो ना गथ'फोरनिसो होनना सोंदों बयबो गथ'फोरनिखौ होननानैथ' स्कुलाव रानगोन होनना बुंदों बेखौ जोंथ' भाबिनो हादों बिनि रानाखै होनना जों उनावसो थांनानै खबरखौ मोनहैबाय दे रेसन कार्ड गैयिनि मानसिफोरनोसो होदो आरो रेसन कार्ड गैयिनो गोनांनोबो गैयिबो खिमारे माजे माबाना होदो आरो जोंनो माने बेबायदि माने जोंखौ माबायाखै आरो माने रेसन कार्ड गैया होननानैबो जोंनो होआखै आरो मा खावलायहरगोन नोंथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों सरकारखौ खावलायनाय माने दा सरकार जोंनो होनांगौ दा जों लकडाउननि कारनै मोनाखै माइरं जों ओरैनो राननासो दं मोजां मोनजायाखै खनसेल'सो मोन्दों जों ओरैनो राननाय न'नि न'खरनिसो राननाय मोन्दोंमोन न'खरनि राननायल'सो मोन्दों ओमफ्रायथ' मोनाखै गैया बिपिएलफोरबो गैया आंनि बिपिएलखौ दाननाबो होदो बिसोरो नोंथांमोननियाव माइरंफोर रानदों नामा होमबा माइरंफोर रानदों दाख्लै ओमफ्राय मोनाखै मोनथावथावमोन जों गोरिब मानसि बिपिएल कार्ड गैया नामा बिपिएल कार्ड गैया आंनिखौ दानना होदों थारमाने बिपिएल कार्डखौ इसोर आगोलनिसो मेम्बार फार्स्ट मेम्बार दानना होदो मोनाखै एख' बुस्थु मोना सरकारनिफ्राय दा सरकार दाख्लै हाजारसे फैसा सोनायखौबो 1100 सोदोंमोन 1100 आंनिफ्राय इसोर थारमाने माबानानै फैसाखौ आदाय खालामना लादो जब कार्डनिमोन आरो बे फैसाखौ बिसोर आदाय खालामना लादों आंनिफ्राय गावसोरनि हाबदोना लादों फैसाखौ गावसोर सोदो होननानै फैसाखौ गावसोर दोननानै आंथ' आं 350 फैसा होदो बिसोरो हाजिरा होदो आरो हाजिरा गासै बेसेबां हाबदोंमोन 1100 बिदिनो बिसोरो दिहुननो जाबाय दं आरो बहुत बोसोर जाबाय जों मोनथावथावमोन फैसाखौ थारमाने बिसोरो गोरिबखौ थगायना जाबाय दं ओरैनो